Dia nunggu kai, bukan nunggu apa nanya. Nunggu deh. Halo. Oh. Oh, nungai logo. Asa buku dirimu tuh masalah? Hori malah Tripura. Oke, imun ini serai deh. Koi mas kakak. Mas kasih kakak na. Oke, tabu hamil kona. Hana ni moto kono lama nukuya deh. Ya dokter rau langit pun kana. Oke, tabu nau jono ringku mani. Sangmudron ringku mani. Tama karan mau ringku kisah saik nergadi. Mane nini straina basina ne bagai subasuna yo na. Tripura hasini lukurono kisah salah nombo Jemon Monosri Chandana Devar mana subato ini salah nombo kisah subanani musuh dangun filna. Neng lebih ni temak lebih besoi. Neng nini musuh malah temak sari. Nini musuhno gam kene musuh na temak kene musuh. Gam kene alam sukle. No rong spider kai. Lokoro spider kai. Ani sukno mangde mangreng na perantah hadora apa. Kadi kai mangna playang bo. Bekabale musuh itu kena gam kene na bangna. Acha. Neng sini buku tama buku. Industri na. Dah. Nana sini tabo. Sini ya. Tamo jani ni bisa tabo. Tamo janang. Koi mas kakak rugi umane. Kau rasanya na. 2 mas. 1 mas. Tama umrah uneng. Neng tabo gam kun khare tungna musuh bui hai barai khai tungna musuh de. Gam khai neng bo tungna musuh na. Engke nini sori saya nemboi setu miano tabo. Acha. Asha takuk. Nini bung tumas sagani. Rasmon Tripura imo bopara. Notun Dolpoti na. Engke Gondasra sub division Dolpoti na. Puran na notun. Engke abo nini tumak lai. Tamo mo. Khorjo mohon Tripura tab taw mo nebo. Ini kan yang tunggu. Gaya berkarang itu lah. Ini sekarang Tripura ro maro kirim kabur kaya. Hubungannya ro toko mereka. Ini kitni itu siapa bahasa gua. Proton gua. Oke, sini kayak opera ro buka kasar itu gua. Gaya ini berkarang itu. Nah, kayak lagi punya apa. Gaya berkani Tripura kayak bom kaza gua. Udah malah hangka. Erpor ka hamia arbo hai meya linja go tumanglo hatun kamya kinukang ini mani kali tercaya iska kasumba unya mo dokter se khaya kawan ba emna to rugi koi mas kakak rugi to omani to ke don to kaisa man to skang engmas titi ke tha engmas ka ka kasumba bini muba hamia mane bini ute hai rugiya Eke hospital de tor telang kanu hospital to pangga wa sai Hapani na. Mane Gondasra hospital laruglia. Kusi panjang urgo Dari Hapani.
हाबनिया बतला थांमाने सुके परीक्षा खरका कितनी नष्ट ही सका सुके कितनी नष्ट ही काय हाबनिया नि डॉक्टर के सका जीबी के थसी ने जीबी के रेफर जीबी के 7 दिन तमका 7 दिन तमाने बिनि काय बखाय डायलिसिस खेदी के डायलिसिस खेदी मनि कारण काय आखाय गुलास डायनासिस खेखेंग्रे ता माखाय गदना गो माराखो उनति गदना गो खये रागो ऑपरेशन खये माने पेकार सुनानि हिसाबो पेकार सुनानि हिसाबा काय अंका आं सागा सार जोंला डायलिसिस खेखेंका बायति हेबो उंतां सिया गबखा डिटेल सारका कोनो समय कोनो गखाय सप्ताहनि 3 बार माखिनाय कोनो वैसाय साका कोनो सप्ताह खाय 2 बार माखिनाय उबहाय के सारका सार जोंलाय गुरिब्रो आं ताखियो गुनासरनि ब्रो ताखा खाय थांखाय अंगनैबा आलाय ताखा खायमंगानै बा हिसाबा बहल खायना त हिसाबा कोनो डक्टरनोबो आं खायाबो सायाबो तो खायरनानै हिसाबा गानि खायरां फैसा फैनि बागै खायबो मालिया आं फिरगै मा फैया इका डायनासिस खेनानै बोसोराव बि डाक्टर तो आसुंबो साया ब्रो तो सरकारि बाबे बा खायनालाय का बनतो इसु रां नांगौ इसु फैसा नांगौ बो साया आंसे सुदु साप्ताह 2 बार हिंगा आं लाइसुइ दंमांला आनि खगो आसा खैया माने आसा मैया आनि रां खै फैसा करे फान करिनि बागा आं खैरमांला हिए आं सिम फैजाबो कोनो बोला आं हिंगाने ताबो लुकुरानि थानि बा त्रिपुरा हास्तिनि लुकुरान तमा सारामसु निनि स्रायनो तय लुकुराव खै सारामसु माने कारण आं जितिनि आनि जितिनि खामोय जितिनि सुबासु खैनामसु जागो खैनानि हिंगा सुबासु मांखा हिंगा आंबो बखै रुगो हिंगा आं मांखा हिंगा आरो एसे आं थांगै नायजागदों आं डाक्टर ओनो खासंमानि फ्राम खाय डाक्टर माने त्रिपुरा रायजो ना त्रिपुरानि बायरे बोलते माने खिसा आनि जे डाक्टर गाम ब्रुतां उरुखसा आं तिबानानि मुसुखौ हाफै खुलुमगा सिनि त्रिपुरा हास्तिनि जारा दाखु बुखुक जनो जतनो खुलुमबायो कायसा सिनि गामियावखा नतुन दलपति पारा कायसा आनि काकानि बसाला दत्तनि अकरा इंगाय बताबो कायसा किडनी प्रॉब्लेम मा बागै बुमा बुफा रांखौ फैसा करिनि बागै चुगियानि बागै किछु खायना मतन करे इंगाय हॉस्पिटल कलांखा हापानिया कलांपाइमा परे इंगाय जीबी गो कलांखा जीबी कलांग माने परे गो साका डायनिसिस खायना बागै डायनिसिस खायमानि ब्रक साका जे नियम कारण तिनि तत्रातै रागै बनो कायसा वास खायना नांनाय हिङै ओ वास खायनानि बागै बुमा बुफा कु खायसा जांनाय कुनो रांखौ फैसा करै नगो माइ करै बा किसु जाना बागै बिया लं दंगो हिंका अबो खायनानि थाखाय हिंका गोबां मा रां नांनाय बिनि जीवन बिनि प्राण जुदि बासेरना हिंकाय बुमा बुफाबो जेहेतु करै जाबा साजाया बा चुगजाया बा रांखौ फैसा करिनि बागै चिनि जे त्रिपुरा हास्तिनि लुकुरंनो आं ब्रंनो सानो बिनो जाते जे ओ नुखना नराव जे तमा जाने बुमुं देबबरमा सानजना देबबरमा जेहेतु बो हाइकि खायमांति खायो जतो तुको मांसा बुमा बुफा जरा तंसानि थै बिनि बागै जाते जोंहाय कथां तंगै बुबो वानसुकजाक जे रुगि अंनाय ताबो बिनि बुमंखा खर्ज मोहन त्रिपुरा बो जोंहाय पारा बेरायै बिनि साकसालाय रबाय बेरायै तंनानि कथां तंनानि मुसुगै बताबो अबो हाइकियै त्रिपुरा हास्ते लुकुरंनो चुबासु सानो नरक जदि बखायक खाय बा नरक जदि माया तंखाय अबो हाइकियै चुनो किसा साहाय्य खायदि ओ साहाय्य बिसिंतिखे नरंनो जतना आं तमाहिबा खुलुमबाय का जतो बरंनो अच्छा जदि चुबारचु जदि त्रिपुरा हास्तिनि लुकुराव खा खाङै बा चुबाखा चुबाय जदि किसामिसा रां उखायके बनावके बो हॉस्पिटलाव लांनानै हि चुमो जों जे वानसका जतो तुको चिनि मानसा ताबो चुनतो थांगा जीबी अवधि जीबी थेके आबार ब्रोनो ब्रोनि थानि चुं कयमुं सानो परे ब्रो जाने ब्रोनि सुंगै सुंमा परिगो चुं ब्रोनो ब्रो ब्रुतमा हामनाय उबनो चुं सुंगै कष्ट खायपानो जों जतो तुको त्रिपुरा हास्तिनि लुकुरक चुंनो माया नांगै जदि चुंनो रुइ हकाय चुं अमोबाय चिनि जतो तुको मानसा बाय बुबाय चुं बनो प्राण बिनि लांमानो जाते चौयाति खैयो चुं तनो ना बागै चुं जतो लुकुरंनो जों खुलुम जागो अच्छा ताकु निनि सिनिमु
ani sini mongka bina joy tirpura Oke, ang tonggo notun dolopoti para ang kaisa jotono sago ang hai borok aro tongo ingkai borok khade ingkai joto bo sigoi sia tutuino kaisa borok sigoi jodi sia gai tong khade ingkai chini borok langma sonai o langma soya tui khaipano mane jong toma khaitono na obono jong joto lukorongno Tripura hastini borokno lukorongno ang jotono request khaye kisa jongno langma narangna bagoi kisa jongno chubasu rudi hiye ang obo kok samaniko acha nang bopangwi nang tama sanai sana angbo bunono songo taina baka ani sato kade ani jirmo khajini ulte heke rugiro ang mubunu yefa suisega tokse ani sato tlayo ang kade ani sato bo hake seres ta puro no bidi maya tongoi doya tong khatong khamlago ba khamlago ingkebo no hel khake to ang helmong sinai ang didi no hel khaye aba didi ani sana bazare khaibo noni sago aro dormo kormo bongbainai ang didi sana kopal to ragu mangkha ba pran naru mangkha kai no waro hake durbiya yu boinai mane hambai te sabai to no maya nang man dong kai angbo no maya nang ka angbo buno basai nan ba burum thanga angbo sesta khini okay khajani takutai bugusung जों आं ताबो फाइस बाजा दहिन त्रिपुरा गन्डा सरा साब डिभिजननि बिसिं हाटिमाथा दलपति कटाल दलपति 10 किलोमीटर फाइस बाजा पूरा हाटाई हायकबा हापुं थाइब्रै बासुङै पूरा हाटाई सुमनि कपालबाय बासकै जों जागार फाइस बाजा किनि ताको खर्ज मोहन त्रिपुरा हामियाव हि खनामबै ग्राउन्ड जिरो फाइस बाजा जों ग्राउन्ड जिरो रिपोर्ट नायनानै बागै फाइस बाय माने बरेया जों फाइन बायगा 2 मास रंमै हाइमेकलायजा किडनी डेमेज हि साव बिनि बाबु सं बाइक साइ माखाय केबा हापानिया थांनायखा हापानिया हस्पिटालनि रेफार माने बरेया जीबी हस्पिटाल रेफार का जीबी हस्पिटाल रेफार बन बरेया जीबी हस्पिटालनि 7 दिन तुंखा 7 दिन तुमनि यावल फानि आरो रांखौ पैसा आर्थिकनि बागै गोरै ताङै जानाय बेसाराव उखै जानाय बेसाराव जों जालक लायजा जों जालनि काटिनानि कोनो जागारा लामा नुफुरियाब्राव डाक्टर ब्रावनो छुटि रहरका हामका आगा डायनासिस खेनानि बागै डायनासिस जदि खायना थांका तोत्रा बा थायकबा तोतना रासुय पाइप दागै बिसिनि जे आबर्जना बा नंग्रा तो मने अब वास खाइसे तोतना जे राशि माने अबना ऑपरेशन बा सिलाने रगै खाइनाय तारपरे और कैसा साइन मारनाय हांदे हाना हाया बखा बा थुइदि थुइनो थुइया बा बादे बासिनो बासिया अबन थुइया बाव सिग्नेचर बा 6 मा खाइने अबनि काटिन मिया बखा खोमाटा करे रांनि बागै आइनि बागै डायलिसिस बा डायनासिस खेना बावै बिनि अरो गोरै रां अबनो थुइ ताबो आं फाइस बायजा दहिन फराइदो लुंग्रो बनाय जादि बनि लुंग्रो सेक्टरनि बायदि हस्टेल के तरफ फैयो नायदि बनि लुंग्रो बाहायनि अवस्था थाया बेके अने तो माल माताबो करै माल माताबो करै वाव ताव पुरो मुसु कोन करै जदि वाव ताव पुरो मुसु तुमका फारि पाना साना ताने बागै मानबा साना जों हामजागो सा माने जिनि और जन्म हयते जों प्रिप्रि खिसे आबाय फायो मा फाव सुसैनि जरा सुसैखौ बेकले मा फाफेने साफैने अबायनो जों साना हामजागो बायदि ट्रु क्यामेरामेन हस्टेल के जों नायनाय बायदि गावनि नं बायदि थागै बायदि अबस्था के जों बायदि और एक साल भी हामी अलग से साल तुम नहीं दी इसे साल दी बाइक है जागर स्टोई जागर स्टोई नेकदी बाइक है मातुं का अब है अवस्था क्लाइजाक सिनी ताको खरजम होनति पूरा ताव बाइक 2 मास संगे आंबो त्रिपुरा हस्तिनि लुकरनो गयो त्रिपुरा हस्तिनि हामजमु खागानां मायागानां बावना आं आनि खाबाय आं कयनाम सुओ ताम हिमबा जों कायसानि चुबाचु मानखा हिंखाय ताय कायसानि चुबाचु रनानि सोंदि ताय हिमबा जिनि खरज मोहन ताकुनबो चुबाचु किसा याफारका
যা মানসা 10 টাকা 20 টাকা ন 1000 2000 3000 5000 সুবা দিয়ে নিনি যা মানসা 10 টাকা 20 টাকা 100 টাকা খাই সুবা মাখাই খাই जोंबो बनो उन्नत चिकित्सा खायनानै बागै बायरे तलांनानै मुसु जागो मा फाराव आबन बागै त्रिपुरा हास्तिनबो कयनाय बनो जा मानसा सुबा जादि बिनि पुरा जान तिनि तुं खाना करि अबहाय बताव लराय खे दङ जानबाय बायफु जानि चोनो बायफु जानि तमावनो कोनो थितरै आबन बे त्रिपुरा हास्तिनि कयो आनि काव कसारमुं असुनो जाते बनो खिसा सुबाचु खायनानै बागै खावसा फाना खाय सुबानानै त्रिपुरा हास्तिनि दुखुरनो असुजारानो आं कयो हामबाय खुलुमगा जतनो